Guys, welcome to my North Bodoland channel. नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना। भिडिअआ जाहैबाय ओरैनो फोथार सेराव आं दङ आरोना। फुख्रि खाथियाव ओरैनो जिरायनानै दङ जोङो। खामानियाव फैदों आरो इयाव ओरैनो मोनसे खामानि मावनो फैदों आरो जोङो। इयाव आं ट्रेक्टर लाबोदों आरोना। ओमफ्राय हा थिखांनो फैदों इयाव। हा थिखांनो फैनायाव ओमफ्राय आरो जि मोजां बार बारोना एकदम गुसुनो। आरो नै एकदम थख' बिलाइनि न'आ एम्फौ जाजोब्बाय आरोना होमबाबो एकदम साहाल' जायो आरो एसे एकदमबारे जेरै नायो गोथां आरो एकदम माइ गायनाय मा गायनाय नै एकदम फोथारफोरा बिराद मोजां आरो ओरैजाय फख्रि दङ फख्रि मोनसे दङ नै नैयाव बुवा खामानि मावबाय दं आरो मानसिफ्रा एकदम ट्रेक्टराव हा जोङो ओइ थिबबेसे मारिखो 10 टिप वाह देन्जार मारिखायो बिसोरो सासेया नै ओमफ्राय सायाव हाला सासेया गरमजों हाबसोना दं सासेया ओमफ्राय आरो इयावबो माखासे दं नै सायाव जिरायना ओइ नै boleh boleh apa ini kan lawan yang tadi কাটি লব বল কাটি ললে ভাল আছিল নাকি ইয়াতো নোৱাৰিব নাকি এই लोगोफोर ट्रेक्टरा हा थिखांबाय दं आरोना दा फुख्रि सेराव आराम एकदम बेनिफ्राय हाखौ लांदों आरोना एसे जावनानै लांदों गंनै गंथाम ट्रेक्टराव गंब्रैमोन गंथाम दं आरोना दा गंसेया थांबाय हे कैटी मारिलै हा पास्त्री मारले नेকি गरम लागा নাই गरम লাগিছে মেলা লাগিছে वाह এই नै जोंना गरम লাগিছে गरम जादोंनो बिराद মই बि নোৱাৰিছে আৰু गरमत टेङा खायसे टेङा तामाम गरम खाना लोगोफोर एकदम एकेबारे तामान गरमले इमान काटिसे नै हाखौ जावख्लाला जोब्बाय जों एकदमबारे गरम लागिसे गरम सासे नै सिङाव हाबसोनानै दं फोथारफोरा नै गोथां गोथां एकदमबारे